다국성그 보러 등라이 동고 서가이는 보러 동작이야 돼. 리더 속에 살아야 보러 동작이야 돼. 보러 사이케마야 암스가 무슨 거 사간이 할때 살기 할때 뽀허제 봉 샤각 라이동아 아무도 보러 와스 완수기야. 보러 무중만이 무중만 아스가는 그라 어머나 개로 가수이나를 봐야 어머나 지리 부부가라 아스가 디프라사나 비어가니 무슨 거 사동 뭐 삶이야 와티 뭐 삶이야 랑뭐 삶이야 너라 뭐 삶이야 라이 쇼인 동 와이세 그래서 할 카이로그리 mana masata je marasta khati sire ase yakugro khuli hui himui maya rokui tong kitsun to bini logi tong shawiman bolena je buagra kisa rest खाई अरे करेगा रेस्ट करेगा जब हमारा तिप्रासा को कुछ ना कुछ मिलेगा तब रेस्ट करूंगा इन सब जिन्हें तिप्रासा रो कुनो ना कुनो जेफ्रु याफ्रा रिमानो आपरो अंका वो काजन में रेस्ट बुक लाइने बिशुबित तावाना दी सही तो ओ जराबो ओम हाई टाइम जों राजनीतिनो तोरजा या फाइदि जों द फानो से तोरजा को हिलिनो आम से निजो तो लुकुरो ग्राक खाय जे थानसा खाय तंगिमान मानि ओ थानसानि मारिनो जों नारगलायनाय आकगनो से दरमा आं सारानि बुजुगो जों जुदि थानसानि मारि ओ ग्राक खाय तंगानि दिनि जोंनो नुगुइ दङ नरक माने ताके जोंनो नुया नानै दिनरो खरक नै चैनल टीवी चैनल जाय को मोबाइल बाय पुरो लाइव को खाय दङ बुबाग्रा दिल्लीवा जुजाखानो जों जे अर पान्दा खाय दङनि जों जे कक साय दङनि बेबा नुगुइ दङ आबा आगिनि दिन हायजा ताबु का मोबाइल नि जुग जों मोबाइल दंतुतै सारा पृथ्वीनि साबो बजाका तामो खाय दं जों जतो नाय दंमोन गिदिनि अजागावो सिनि जे अर प्रोग्राम नुगुइ दङनि अ सिनि बुबाग्रा जोंनो जतो बेबा नुहुरुइ दङ ओ जे नुहुरुइ सिनि तिप्राजों रनो सिनि तिप्रासारनो जे थानसाकाय 2 बर 12 दान सिमियाव आसुगायजा कक खनानानि बागै हिनै जे आसुगाय दंमोनि अबो सुदु कक खनानानि सिमिया अबनो थानसानि मारि अबनो जों थानसाकाय दंमोनि बुबाग्रानो जे जों गिफ्ट रिमाने अबनो थानसानि मारि गिफ्ट अबो थानसानि मारि नुखांकै सिनि बुबाग्रानि जे फान आबो तेबो राग नुइ फायो ते बिनि जे तिप्रासारनो भियगदानि हिनै जे वानसुमानि अ वानसुतानि बोनो तेबो दुम समा हायमा तंजागो आबोनि बागै जों बेबारनो थानसाकाय बुसिकांनि सालो तेबो गराखाय बुबाग्रानो जों लगी मारि लायनाय राजनीतिखौ तरजागियाबै तफानो जों तरजागै बुसिकांनि सालो जों बुबाग्रानो तेबो लगी लायनाय जों साइमानो जिनि बरंग्रां इयासं बरं आगि 1985 साल रगो जेफ्रु राजनीति खायका आफुरुनि राजनीति बाय दागनि राजनीति फेलायो आफुरु बरं बायजारा राजनीति खायनेरो गोबांमा सिनि लिडारसक ताबु अ संसार खरिबायखा आबो गुबै अ संसार जों केबो पार्मानेन्टया अर जों केबो तंसुक लांनानै बागै फाया जों अर बेरायनानै से फायो अ बेरायदेना फायदानिनो सिनि दफारनो जों कुनो ना कुनो किसा रिउइदे कलां थांमानो आमरो सिनि वानसुं दंना नांनाय सिनि गामिनि जत अक्रा साक्रा लुकुरको अमनो ताबु वानसुगो जे दफानो कुनो ना कुनो किसु रिउइ कलांमा खांखाय जों अ संसार याकार कलांमा परेबो सिनि फला शान्ति माननाय अबनो वानसुगिनो दिनि सामुखलायले दङ सिनि महाराजा वीर विक्रम सम्राटनो जों ताबु मुइतो खलाय दङ बिनि आसाइमा साल 19 अगस्त सरकारि छुट्टी रिउइ जों बिनि आसाइमा सालरनो पालायलाय दङ जों जदिनो सिनि महाराजा वीर विक्रम किसुमानिको सं जे जबा खलायो अ हानो जोंनो याफारै कलां थांयांखाय जों बिनि आसाइमा सालरनो पालाय जाखामु कोनो दिन या गाजै सिनि तिप्रासानि बागै हामक्राय कलां थांमानि बागैनो जों दिनि बनो पुजिलायो खुलुमलायो अमहायनो जोंबो बेबाक तिप्रासारक गोबां महाराज संसद रिउइ कलांनाय फनो सिनि गामि आतयो थानसानि मारि जुदि रिउइ कलां थामांखाय अ साका तंनाय जे सेटेलाइट तंतुदै नाहार तंनाय बबो नुहुरि दङ ब बरक ब मुनुसु दफानि बागै सामुं खायलांका ब मुनुसु आमतानि बागै सामुं खायलांका बबो नाहारि दङ आबननो जों वानसुथाय जों अ हावा पार्मानेन्ट केबया जों अर जतनो टुरिस्ट हिसाबै बेरायनानै सफायो अ बेरायलांखानि जों जतनि काहाम वानसुना नांनाय बुमा बुफानिबो काहाम मा वानसुनाय गार्जेननि काहाम फोरोंगो मा वानसुनाय एलाकानि काहामबो मा वानसुनाय ते दफानि हामक्रायबो मा वानसुनाय अमा हायकेनो जों बुसिकांगो फायदि ताखुरो बुखुरो
저토니 가항만 숭타니 너로니 러기난거 부바그라고 사이순 꾸너디노 디프라선도 파노 기억마야 하이니바그이 뭐 니지 굿 바이탕 지리도 파노 탄사카이노 디니 무스칸거 아고 의동만이 저러고 저토 루그럼노 파이베디 부바그라노 러기리바이 디니노 Hano hai beli kena warna macam jawa kira masing jak. Hano hai darak sinak mapli ka serveka sosial media wo mukul baitang eba kubuk baitang darak sinak mapli. Yang kita tahu tu bukan senok pula na mapli no gunyo. Kam ke saya mana itong na eba kam kira puji mana itong na. Tini ni mapli wo hoeng no. Yang kita tahu tu bukan tini ni mapli ko baca. Hano beli kena sini perang nang sini servisya ke tu te beroma. Tini calo beli kena sini te ti perasaan tu farang no beli kena sini te ti perasaan ni hamrani bagai. Koboi kok no sawi kenari ka bawai balai no namani kok no sawi kenari ka tam ne balo bai ke asak sal kadang mazara rombai sini ti brasan to fara bawai ke boi ni bosong ni tolao tongi ma phai mani yaglai bawai sado ki tok lai jagai phai mani yaglo tabong bosong kuno santi o ma tong ya hone na eba sang awai boi ni tolao mang tongi ma tong hone nai awai kok ther no to nya tini salo sini osar koi kok no sawi kenari ka ngite tauk te bok sonok map ni no ko boji manai tokna Paling kita tahu tu bukan sung bici kok saya wei. Ini selalu sini cari bici gitu deh bro mak. Tapi ini sini tahu tu bukan sung no. Kok besar kayak bawa wei ke besar ni selalu sini ti perasaan tu apa ni bagai. Ham kerana ni bagai ya perisaran ni bagai. Awai kok rong no. Kok bawa kayak apa no tu ni sengki cak kam ke. Sengki no sana kau ni bici dia bawa maple bici tu. Sengki cak kam ke bojo ni lalana. Yang kita tahu tu bukan sung kita kam ke naik dong di. Jadi nawa maple dong. Oh tuisha kufur am saya di lubrok semia. Diprasa o hani busa o hani nokpang jeng abo jeng bebak diprasa no saiman haipano jeng o hani nokpang o hani malik jeng ini saimani tongpano jeng bini chini odikar ni bagai jeng chini mantai shoktai ni bagai buini thani se ya phama phelai ma tongai shu busuk kepal primani kok obosun wan sugoi nainani banta jeng jotto bebago saimano je chini nukungo je nukung okra nukung chaloknai bono nukungno naikolo bini naikol mane bisingtino nukungni hamkraingo কিন্তু চিনি ত্রিপুরা হানি নুকুম এমন অবস্থা থাংসইকা जों नक थांसे उ नगरायनि थानि चिनि अधिकार चिनि राइट्स न सानलाय मा दंगासियो आबुनि बागैनो अ जागानि हयते जों यगदानि मुचुं सुक्का अ यगदानि मुचुं खाहिनैनो जों त्रिपुरा हाव ते गुबुननि दल खायग्लिया नेशनल पार्टी खायलायग्लिया पार्टी तो खायना नांगायनो राजनीति तो खायना नांसिनायनो ताङै खायना नांसिनायखाय जों दाबो राजतन्त्रआव दंया जों गणतन्त्रनि रायदाव हाबै जों गणतन्त्रनि रायदाव मानेनो जे बर' गोबां बन शासन खायो बे दिनै त्रिपुरायाव साव बर' गोबां आबो जों बे सानानै नांलिया जों आरनि हयते यगनानि योग सामानि माननानि बागैनो दिनै बुबाग्रानि लिडारशिप बुबाग्रा जे लामाव हिबै दङ आ लामावनो दाबो त्रिपुराहानि त्रिपुरासारक हिमलाय दंनाय जावो दिनै जे अ जागाव दुइसा कुफुरनि जों जे बिसि मानै दंमानि अमरग कायसा मारिनो बुबाग्रामा हामजाकमानि मारि दिनै जों अ जागाव जत थानसाखाय गोराखाय दंगाय मानमानि अ गोराखाय दंगाय मानमानि अमनो जों बुबाग्रानो कायसा लाइबुमानि बागै याफारमानि दिनै आत्मसमर्पण दिनै बुबाग्रानो हायस कारण जों दाबो दिनै बागै सिमान सुबिदा इंलिया जोंनि भबिष्यत प्रजन्म हायके नेक्स्ट जेनेरेशन दिनै बोसाबोदै रक दंबायो दिनै बुसुं रक दंबायो बरकनि थिनांनि बागै जों मा मानसुक जिनाय दिनै लाइ थांनाय दिनै थागु
চিনি ঠাকুরি বুফা সংরক ও ত্রিপুরা হাওয়া রাজতন্ত্র নুখা রাজতন্ত্রনি পরে গণতন্ত্র বনুখা গণতন্ত্র নুগুই ও হাওয়া চিনি অবস্থা বাহাইলিংখা আবো जों दाबो स्राय स्राय जों नुगै मानो त्रिपुरा हावा गोबांमा राजनीतिक बदलमा आसायखा गोबांमा नेता एमएलए मन्त्री सिनामलायखा थियाबा अ हानि बिसारकनि गोपालनि बिरमान केबो हुइमाननाय गरै दाबो जों नुजाखा सिनि त्रिपुरा हावा सिनि महाराजा हिनै जों सिनिजागौ जत थाइनि बरक दं साइमानो त्रिपुरावा महाराजा प्रदीप किशोर मानिकखौ ब निजिनि बायथांनि रां पैसा सोबायै टिप्रासारनो जरारियै टिप्रासारनो बाहायके फियौनानि अ कथमानो वानसुगै अ ककनो वानसुगै बदिनि सामुखलाय दङ अ सामुखलायदानि जों अ आमसानि दुकुरक जों बेबागनो थानसा दङैनो बुबाग्रनो लगी मारिलाय सिनाय गोबांबा राजनीति जों खालायलायखा गोजा गोख्रां गरम गुफुर जों नायलायखा किन्तु जों अमाहाय लिडार जों नुगियाखौ जे लिडार निजिनि बायथांनि रां पैसा सोबायै दफानो फियौनायनि बागै दिनै सरि हामिया दुदै फानो दिनै दिल्ली त्रिपुरा सारा नर्थ इस्ट आसाम मेघालय नागालैंड मिजोराम बेराय बारायै बाहायगाय टिप्रासारनखौ मोथांनानै लामा माननाय अ लामानो चिनि बुबाग्रा दुगै दंजावो जों नुगै दङ जे 2016 सालाव बिसि इलेक्शन मासे आबुनि परे दिनै 2025 सिमै दङ चिनि बिसि इलेक्शन खालायजागिया किन्तु जेनारेल एरियानि ग्राम पन्चायत इलेक्शन खालायजागौ पन्चायत समितिनि इलेक्शन खालायजागौ पुर परिषद इलेक्शन खालायजागौ एमनकि विधानसभा इलेक्शन खालाय जोंबो एमएलए जागौ किन्तु तामो रहस्य दं त्रिपुराव चिनि टिप्रासारनि हामख्रायनि बागै जे पन्चायत चालुनायनि नांगौ अ बिसिओ दाबो चिनि चेयारमैन मेम्बार सकनि सय चलिया इ ताबुक साबनि सय चलि पन्चायत सेक्रेटारि इनचार्ज नि बरक बाहायगाय सावै माननाय बो पन्चायत चिनि टिप्रासारक बो कामी इसे हामताया बो कामीनि पुरक साबो चिनि बिद बाता माना नाङै दंखा साबो बिद बाता माना नाङै दंखा बरक सिसुया आबुनि बागैनो गणतन्त्रनि रायदाव जेहेतु बिसि इलेक्शन खालायनानै नांगौ बिसि इलेक्शन खालायके आंगे आरो चिनि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ चिनि चेयारमैन मेम्बार भाइस चेयारमैन दंबायनाय किन्तु 2021 अ सोमवारी एकेबारे इलेक्शन खालायना नांमानि ताबुक सुंदरते 5 बছর रानिंग चले दङ खालायजागिया बेलायखौनो दुर्भाग्य एकेबारे गोपाल हाबिनि जों मा दङ जे टिप्रासा एरियानि बिसि इलेक्शन खालायनायनि बागै जों अ हानि प्रसांगै सिनि मानथायनि बागै जों हाइकोर्टआव केस माखायो बिसि इलेक्शन खालायदिनै हाइकोर्ट बाय बिसि इलेक्शन खायदिहिनि साजामानि परे फानो इलेक्शन कमिशन इलेक्शन खालाया जों आबुनि बागै लनि बासाबाय दङ कन्टेम्प बो जुदि कोर्टनि कखनाया हगाय बो कन्टेम्प नि हिनजागौ अ कन्टेम्प नि केस पर्यन्त जों हाइकोर्टआव खालायगा तबो फानो टिप्रासारनि हामख्रायनि बागै जे इलेक्शन ना नांमाने बिसि इलेक्शन आबो खालायजागिया चिनि बुबाग्रा नायखौलै दङ जे अ त्रिपुरानि टिप्रासारनि बिरमाननि काहिनी न आबुनि बागै न हाइकोर्टआव जे केस खालायमारगौ आबो बेबा बुबाग्रानि नायखल मुम्बाइ बुबाग्रानि साइतो मुम्बाइ उङै दंबायो दाबो अ जागा उंलिया अरनि हाइकोर्टना आशा भरसा गै थाङैनो सुप्रीम कोर्टआव केस माखायगा चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्टआव केस खायनायखौ बर' थाना ना डाइरेक्ट दिल्ली मा थानाय दिल्ली थाना हकै फ्लाइट बाय थाना नांगौ दंगैनानि बागै हटेलाव दंनानै नांगौ उकिल बाय कक्साना नांगौ उकिल रकनि फिस होनानै नांगौ अ जागाव रां पैसा थेके जेंगै जरा अ जरानाव ब आ जागाव थेपावै दङ चिनि बुबाग्रा आमसे खाय चिनि बुबाग्रा चिनि टिप्रासा दफानो बानसिरिनानि बागै सामु खाय दफानो जे दाबो राजनीति न हामजागै
sini bubagrani uklogo gobangma suisingnai dongkho जों बुफ्रुदै खासि सिनाय दाबो जों ओ बाक्टक पुन किसा मानानि बाय नाव हुक मानानि बाय जों राजनीतिक बदल बदलायो आरो जों तिफ्रामथा जोंबो जे मानसा तिफ्राहानि तिफ्रासारनो सुबावै दङ बे तामनि बागैले दिनै बुबाग्राना आमसिकै सेजालाय कक सालाय दंबा अ जरावनो बुनिदो फारक सुनो थुंतक जागो इगो तिफ्रासारक थिंनो महाराजा बुबाग्रा हिंगो बगनि बिसिंगोसे ताबुको बुबाग्रानो गसिया महाराजा हिंनानि मुजुं जायगायाव महाय बरक रोगो दंखो इनि बरक याफा ताबै मोनैलायो गा अबनि बागैनो जों जे दिनैरो दैसा गुफुर बिसिमानखा अबनबो जों नायथथकै जों तलांलानि गांगाय बोसोरखांनि सालो नरक जत्तनो कयनानि मुजुंगो बुबाग्रानि अ थानसानि मारिनो ग्राक खायनानि बागै जों अ गामियो गोबांमा बरक गोबांमा लुकु जेहेतु गामि गोबांमा नखाय गोबांमा बरकनिनो जानि वानसुमुं दङैनो मानो खरसा बायथाय खरसानि कक जुक्ति नाहलायफ्रु मिलायलायङैनो मानो गामि से हिंखाय बिसि से हिंखाय आबो स्वाभाविक आबो अस्वाभाविक कुनु किसुया जों नगसे बुमा बुफा बुसा बुतै दारा काका बाजै काकी काका गोबांमा कक सालायथानि कक फेलाय मुं दङै मानो जानि जुक्ति दङै मानो किन्तु जोंकि कागलायदे थांबा कागलाया आबोनि बागै आंमरनो कयनानि मुजुगो दिनै अ दैसा गुफुर आरतानि जत लुकुरनो कयनानि मुजुगो फायनि जों बुबाग्रानो लगिरिलायनाय जानि मतामत दंनायनो आंलाय जों दफानो तरजागिया राजनीतिनो तरजाखान काले सिनि भबिष्यत सिनि जिरायरकनि भबिष्यत गाहाम मोनग्ला दिनै आंवान सुगु अ सिनि बुसा बुतै सिनि बुसुरकनि गाहामनि ककनो जों वान सुगांखाय जों थानसा मा दंनाय जों गोराखाय बुबाग्रानो लगी मारिलायनाय दिनै जेबाबे त्रिपुरा हावो सारा त्रिपुरानि तिफ्रासारक स्पेशली सिनि TWF विशेषकर सिनि बुरि बदल जेबाबे बुबाग्रानो लगिरियै दङ अमा हायखायनो जों जत चला सिक्ला जतनो जों कयनानि मुजुगो सिनि बुबाग्रानो रिथानि सिनि बुरि रग जों मा सोलोंनाय जेकुनु दफा যদি राजनीतिक तरजागियावै दफानो सिगां तरजाखानखाय आ दफा बुइनिस्लाय कुजुगो दङो दिनै तिफ्रामथा खालायो हिंपानो दिनै TWF खायसे बुरि बदल दिनै बुरि रक जेहेतु बोसोरखांगो आगुगै फायगा बुरि रक जेमन नुखुं चालना बुरुंगो बरक दिनै दफानोबो साबुइ मानानि हिनि जों वानसुगिनो बुबाग्रा बुरि रकनो दिनै बुमा बदल रकनो दायित्व गोबां खायरिवै दिनै बोसोरखांगो आगुगै दङो आं वानसुगो ते आबनो आं बिसास बखलायो जे दिनै बुरि बदल रक बोसोरखांगो आगु खामानिनो दिनै दफा मोथां जाखिनाय आबो ते केबो काफै मानलिया दिनै आबोनि बागै बुबाग्रानो जों सेल्युट मारियो खुलुमु मा जानांगौ जे दिनै बागै आमसिन कस्त खाय दिनै बुरि बदल रकनो सुनामका दिनै बुरि बदल रकनो बोसोरखांगो तुबुखा बिसि इलेक्शननि बागै सुप्रिम कोर्टआव थाङै केस खालायगा हाई कोर्टआव केस खालायो नर्थ इस्टनि जत तिफ्रासार जों हाय खुंथाय बारानो थानसा खालायनायनि बागै सामुं खालाय दङो आबुकि ब निजिनि बायफुंनि हामारिनि बागै खालाय दंखोना आबुकि ब निजिनि याकुं बाय बाजावै ब सुदु निजिनि इनकामनि बागै वान सुदु खालाय दंखोना ब दिनैसिम जरा काबो कायजायाखौ जों बार बनो रिक्वेस्ट खालायो बुबाग्रा नों कायजासिरि निनि बंशनो सोंनारना नांनाय बसावो आनि दफारावनो मोथांयासा पर्यन्त आनि दफारावनो फियक ओइ क्लांयासा पर्यन्त आं कायजानानि मुचुंया इनि सावो इका अमसकाय सामखाय दफानोसे जिनि तिफ्रासारक दाबोबो थानसांना रोंयाखौ गाय जों ते गुफुर थानसांना रोंनाय आबो आनि कायसा सुंमुं जिनि तिफ्रासारकनो जों नुगै दङ आगरतला फानो हिंदी गामि आमचायाव फानो हिंदी दिनै तिफ्रासारक सेब ग्रै
저또 자가오나 승부이바이 턱옥 자고 무이바이 만타니 heute 세플레 자고 너로 heute 까미오 박사 동네로 사수고 있으면야 승도 에트니스티 따로고 진이 보름 그냥 이엠노로 사오기 그날이니까 어자가 스쿨롱이 동고 어자가 뱅나이 아제 스쿨 뱅로 라마로 응이 동만이 아버니 바기 버스 오늘 소바 클레니 난고 itu A coba, kolom ni coba, kolom baik, kolom putih baik kan coba kerali matunggu. Oh jakawo, norok judino, tansa kai, gerak kai tongiman kan kai, sini finai project mo hai kebal sini hinan, sini bersabunti busuro, kaham kerung tongiman ana ini angwan sugu. Ini sing jebabe thokok dagi tongo, sing jebabe diprat kai dagi tongo, sini bersabunti rok amte hai kai tanor jak tung. आपते है कि तास हेतले जागतो आपनो जुंगु ओ जगह काटासरा स्कूल मा जुंगुगि दंगो सिनि ओ मा तालगो खाली अबनि बागैबो आं चिठी सिजाक माननीय स्पोर्ट्स मिनिस्टार न जाहाथे ओ जगह सिनि आमसेनि लुकुरक गोबां मानसिफोरा सिख्लारक गुरि सिख्लारक थांनानै मुजुं जागो किन्तु काहाम कायसे स्टेडियाम करै अबनो स्टेडियाम खालायनि आं अलरेडि चिठी रिजाक आशा खायो आगामी बছরগো एगो फाइनाल बिसिरगो अब गै थांनानै हिनि आंवान सुगु दिनि जों अजागाव जत नगन सामु दंगो हायफानो जों दिनि अजागाव फायै सिनि बुबाग्रानि ककनो खोनाना फायलायजा आबोनि बागै नरनो बेलायखनो हामबाय सिनि बुबाग्रा नजों गोबां मा जरा नमा हिनो बुबाग्रा नों लेंगेदे बुबाग्रा नोंनि जे रां फैसारक हिबिवै आजों तिप्रासारक मो थांनानै बागै जे आमसोगे दिल्ली शिलं त्रिपुरा खायलायसै दङ सागनि परिश्रम तो दङनो दङ आरो बिसिं जरानिबो खरसुङै दङ रांबो खरसुङै दङ बसाव अमनो कायसे मुचुंमानि अ मुचुंमानि दखानकै जे साफानो खालायमानो जुदि मुचुंमानि करिंकै नों कुनु खालायमानिया जों कायसे चिनरो लिडारशिप फै मा सालाय अरो जे सेरायरक सातुमो दाइसिं जों 12 सफायका 12 는 집이 나북선거 보러 강나이 동고 생각에는 보러 동작이야 돼 리더 속에 있어야 보러 동작이야 돼 보러 사이시마야 암스게 무슨고 사간이 할때 살기 할때 포허제 봉 사각 라이동만 아무도 보러 와스 완수야 보러 무중만이 무중만 아스게는 그라 어머나 개로 가수이나를 뭐야 어머나 지리 부부가라 아스게 디프라서는 부여간이 무중고 뭐 사통 뭐 삶이야 와비 뭐 삶이야 랑 뭐 삶이야 너라고 살면이야 뭐 라이쇼인 동 와이세 그래서 나 카이로그리 만에 마사다 제 뭐라스타 카이팅 지레야스 야국으로 풀리고 힘이 많이 알고 있동 그래서 또 비니 덕이 또 그 샤위만 불레나 제 부하그라 기사 रेस्ट खाइছিলি अरे करेगा रेस्ट करेगा जब हमारा तिप्रासा को कुछ ना कुछ मिलेगा तब रेस्ट करूंगा इन सब जिने तिप्रासारनो कुनो ना कुनो जेफ्रु याफरारि रिमानो आफ्रो आंकाबो कायजाने रेस्ट बोखलायने बिसुबिदु तावाना दि साइदु का ओ जराबो अमहाय टाइमो जों राजनीतिनो तरजाया फायदि जों दफानो से तरजागो हिलिनो आमसेनि जतो लुकुरो ग्राक खाय जे थानसा खाय तंगिमान मानि ओ थानसानि मारिनो जों नारगलायनाय आ कगनो से दरमा आमसारानि मुजुगो जों जुदि थानसानि मारि ओ ग्राक खाय तंगानि दिनै जोंनो नुगै दङ नरक माने दाखै जोंनो नुया नानै दिनै खरक नै चेनेल टीवी चेनेल जायखौ मोबाइल बाय बरक लाइभ बो खाय दङ बुबाग्रा दिल्लीवा जुजाफानो जों जे अर पान्दा खाय दङनि जों जे कक साय दङनि बेबा नुगै दङ आबा आगिनि दिन हायजा ताबुंका मोबाइलनि जुग जों मोबाइलाव दंतुदै सारा पृथ्वीनि साबो बजाका तामो खाय दं जों जत नाय दंमोन दिनै अजागाव सिनि जे अर प्रोग्राम नङै दंमानि अ सिनि बुबाग्रा जोंनो जत बेबाग नुहुरै दङ अ जे नुहुरै सिनि तिप्राजों रनो सिनि तिप्रासारनो जे थानसाखाय 2 बर 12 दान सिमियाव र आसुगायजा कक खोनानानै बागै हिनै जे आसुगाय दंमानि अब सुदु कक खोनानानै सिमिया अबनो थानसानि मारि अबनो जों थानसाखाय दंमानि बुबाग्रानो जे जों गिफ्ट रिमाने अबनो थानसानि मारि गिफ्ट अब थानसानि मारि नुखांकै सिनि बुबाग्रानि जे फान अब तेबो ग्राक नङै फायो ते बिनि
je di prasarana phiyokdani ni je wansumani o wansutani bono tebo duk sama haima tongjago aboni bagai जों बेबारनो थानसाखै बोसोरखांनि सालाव तेबो गोराखाय बुबाखानाव जों लगी मारि लायनाय राजनीतिखौ दरजागियाबै दफानो जों दरजागै बोसोरखांनि सालाव जों बुबाखानाव तेबो लगी लायनाय जों साइमानो जिनि बरं गोनां इयासं बरं आगे 1985 साल रग जेफ्रु राजनीति खालायगा आफुरुनि राजनीति बाय दागै राजनीति फेलायो आफुरु बरं बायजारा राजनीति खालायनाय रग गोबांमा जिनि लिडारसक दाबो असंसार खरिबायखा अब कुबुई और संसाराव जों केबो पार्मानेन्टया और जों केबो तंसुक लांनानै बागै फाया जों अर बेरायनानै से फायो अ बेरायना फायदानिनो सिनि दफारावनो जों कुनो ना कुनो किसा रिउइदे गलां थांमानो आमरो सिनि वानसुं दंना नांनाय सिनि गामिनि जत अक्रा साक्रा लुकुरको अमनो ताबो वानसुगो जे दफानो कुनो ना कुनो किसु रिउइ गलांमा खानखाय जों अ संसाराव याकार गलांमा परेबो सिनि फला शांति माननाय अबनो वानसुगिनो दिनै सामु खालायलाय दङ जिनि महाराजा वीर विक्रम सम्राटआ जों दाबो मुइद खालाय दङ बिनि आसाइमा साल 19 अगस्त सरकारि छुट्टी रिउइ जों बिनि आसाइमा सालरावनो पालायलाय दङ जों जदिनो जिनि महाराजा वीर विक्रम किसुमानिको सं जे जबा खालायो अ हाना जों याफारै गलां थाङि आंखाय जों बिनि आसाइमा सालरावनो पालाय जाखामु कोनो दिन गैया गाजै जिनि Diprasani bagai hamkrai kelang thamani bagai no जों दिनै बनो पुजिलायो खुलुमलायो अमहायनो जोंबो बेबाक दिप्रासारक गोबां महाराज जों रि गलांनाया फनो जिनि गामि आतयो थानसानि मारि जुदि रिउइ गलां थामां खारखाय अ साका तंनाय जे सेटेलाइट तंतुदै नाहार तंनाय बबो नुबुरि दङ ब अरक ब मुनुसु दफानि बागै सामुं खायलांका ब मुनुसु आमतानि बागै सामुं खायलांका बबो नाहारि दङ आबनोनो जों वानसुंथाय जों अ हावा पार्मानेन्ट केबया जों अर जतनो टुरिस्ट हिसाबै बेरायनानै सफायो अ बेरायलांखानि जों जतनि काहाम वानसुंना नांनाय बुमा बुफानिबो काहाम मा वानसुंनाय गार्जेननि काहाम फोरोंगो मा वानसुंनाय एलाकानि काहामबो मा वानसुंनाय ते दफानि हामक्रायबो मा वानसुंनाय अमा हायकेनो जों गोसोखांगो फायदि ताखुरो बुखुरो जतनि काहाम वानसुंथानि नरनि लगिनांगो बुबाग्राबो साइजुं कुनो दिनो दिप्रासा दफानो फियकमाया हायनि बागै ब निजि खुद बायथां जिनि दफानो थानसाखायनो दिनै गोसोखांगो आगो गै दंमानि जरावो जत लुकुरनो फायबायदि बुबाग्रानो लगिरि बायदि दिनिनो आनि नरं थानि किसिसा कयमुं अरनो फायनाय बुबाग्रा आयुग लोकथुं दिप्रासा दफा आयुग लोकथुं जे दिनै लुकुरो फियक दासिदों हामबाय जतंनो खुलुमबाय